जोंनि अनसुलि बिमा नोंथांमोन जोंनि UPPL दोलोआ MLA थानाय समाव जयन्त बसुमतारी आरो जोंनि निर्मल कुमार ब्रह्म बिथांमोना MLA थानाय समाव जोङो सोरबा BPF सोरबा UPPL सोरबा कंग्रेस सोरबा BJP नायाखैमोन सोरबा राभा बिमा सोरबा बर' सोरबा आदिबासि बिदिखौ जोङो राङाखैमोन जायफ्रा मोननांगौ बिथांमोननो जोङो होदोंमोन आरो बै दुखुथिया बिमाफोरा अरुनदय मोननायनि गेजेरजों खबसे ओंखामखौ सान्थि जानो हादोंमोन नाथाय BPFआ बे दुखुथिया बर' बिमाफोरखौ बै दुखुथिया राभा बिमाफोरखौ बै दुखुथिया आदिबासि बिमाफोरखौ बिथांमोन सोहांहां जानायखौनो सेख'नानै दानना होनानै गुबुननो हैबाय बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा दानिया आंना सोंनाय फैदों आं होनदों नोंथांमोननि आशीर्बाद जों साफ्रोमबोनि आशीर्बादजों जों जेराव देरहानो थांगासिनो दं देरहाखाबाय 37,000 मुसलमाननि 19,000 मुसलमाना UPPL होखाबाय बेयाव टेनसन गैया जोङो देरहानानै थांखानानै दङ देरहानायनि उनाव जायफ्रा अरुनदय दानजादों बिथांमोन दानजानाय बयनोबो अरुनदय जाथों होननानै आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव प्रतिश्रुति होबाय आरो जायफ्रा मोनाखै नाथाय आं मोनसे सोंनाय सोंनो लुबैदों बै जोंनि दुखुथिया माइनाव बिमानि 1200 थाखानि सोहांहां ओंखामखौ सेनानै जे BPFआ गुबुन मानसिनो हैदों बै दानग्राफोरनि बिमानो होनाय अरुनदयखौ मा जों दाननांगौ ना दाननांगौ दाननांगौ दानथारनांगौ किन्तु जोंना UPPLनि मानसिफ्रा फाप मावा जे मानो होनोब्ला आंनि साननाय आरो आंनि मोन्दांथिया बै BPFनि बुरि बिमायाबोथ' जोंनिनो बिमा जुदियो BPFनि मानसिफ्रा सानदोंब्ला जोंनि UPPLनि बिमाफ्रा बिसोरनि थाखाय बिमा नङा जों बिथांमोननि बिमा बुरिनि खुगानि ओंखामखौ सेनानै जों फाप मावा बिथांमोना जाबाय थाथोंसै जोङो गोदानै जोंनि बिमाफोरनो जोङो अरुनदयखौ होनाय जाथोंसै आं दिनै बे मिथिंनि गेजेरजों जथुमानि गेजेरजों देरहाखांब्ला बयनिख्रुइ गिबिसिन खामानि मावनायानो जागोन बेनो आरो गोबां मावनांगौ दङ जोंहा बे हालामा मेलेरिया जन बे हालामा टाइफयड जन बे हालामाव जोंहा गोबां जेंना जेंसि दं कारेन्टनि जेंना दङ बे हालामा लामानि जेंना दङ बे हालामा दालांनि जेंना दङ गासैबो खामानिखौ जों स्टेप मावो बै दालाङा जोंनि MLAनिसो दालां BPFआ बेखौनो अबेसे हाग्रामाया माबाना लादों सिखार खालामदों बे प्रमद बर'निसो खामानिमोन होननानै नङा होमबा खिन्थु दा बिसोर मा होनो BPFनिफ्रा जोंसो बानायनाय राहा होननानै बुङो सुगायानो दङ नै प्राइमारिनिफ्राय बे गासै बेसेबां 85नि गोजौआवबो बे कोटि थाखानि खामानि गासैबो खामानिखौ जों मावलांजोबगोन जोबनायाव आं UPPL दोलोनि 19 नं सिटनि सिगां बियाबनि सासे बिजाथि महरै आं नोंथांमोननि खाथियाव दाखालिबो नोंथांमोना आंखौ बिराद दावदाव खालामदों देग्लायनि दावदावा एसे आलदासिनलाय मानो आलदा होनोब्ला सासे बिमा बुरैखौ आङो UPPLनि जान्जि लानानै मोसानायखौ नुनानै गोरबोआव बिराद रंजानायबो मोनदों बिराद दुखुबो मोनदों अन्नानै गसंब्ला मोजां जागौमोन नै आं दहाय आशीर्बादबो लाबाय बारनिफ्राय आं दहाय आशीर्बाद लाबाय बेफोरबायदि नुयोब्ला गोसोआव रंजानाय फैयो हारिनि सुखु दुखुखौबो बावगारनानै मोजां खामानि मावलांनो थाखाय गोरबोआव मासि लायो बा जोङो थावनि होयो गतिके जों साफ्रोमबो BPFफोर बायदि सोरबा ख्रिस्टियान सोरबा हिन्दु सोरबा बाथौ सोरबा ब्रह्म सोरबा सतसंगी सोरबाया आदिबासि सोरबाया राभा सोरबाया गार' सोरबाया सान्थाल सोरबाया मुन्डा सोरबाया मुसलमान बिदिबाय रानलायनाय गैयै नेपालिफोर होननानै रानलायनाय गैयै मोनसे समाज दानो जोंनि UPPL दोलोआ सिखांबोदों नंखायनो जोङो होनदों जोङो जुलाइआव बिसिनि सरकार सिफायग्राखौ रोखासै नैबे 9 तारिखनि इलेक्सनाव 15था देरहानानै जोङो सरकार दानो थांगासिनो दङ आरो ट्रेक्टरनि सिङाव थांनानै नोंथांमोना गासैबो फुहैगोन होननानै आं नोंथांमोनखौ आसा आरो मिजिं खालामबाय जोबनायाव आं प्राइमारिनि आफादगिरि बिथांखौ गसंजानो लुबैबाय सोर दं प्राइमारिनि दिजोला बिथांमोना साननाया ओरैबायदि हिर'
आं बिथांमोननो मोननै दायथ' होनो नागिरदों सासेया मोनफ्रोमबो बुथ कमिटियाव हा बन्दक होनानैबाबो गारि गंसे लाबोनांगौ इलेक्सन नङा होमबा बेखौ जोङो पार्टिनिफ्राय होगोन हा बन्दक होनानै खिना गारि गंसे लाबोगोन बै गारिजों जोंनि बिफा बोराय जोंनि बिमा बुरि सोरबा जोंनि नोरजिया बिनानाव बिब' फंबायमोनखौ लोमजादोंब्ला साजादोंब्ला जेरैखि जायाबाबो 100% जौखोन्दो इउपिपि दोलोनि जानानै भट होनो थाखाय लायनायनि दायथ'खौ नोंथांमोना लानांगौ अके लानो हागोन दा हायोनो बयनिख्रुइबो गोनांसिन खामानिया जादों मालाबा गसंनायाव खुदै ज' गवा होमबा बेफोरखौ फोसाबनो हानाय बायदि गान्दाबिलनि साहा फुदुंना बिस्कुट जों नोंथांमोना लोङो थेंक इउ साबायखर थाबाय नोंथाङा गुसुं बुंखाबायना बयबो बुंखाबाय आं दहाय होनाय बायदि रन्जित बसुमतारी लं लेफ्ट इउजे ब्रह्म लं लेफ्ट रंगोरा नार्जारी लं लेफ्ट रन्जित बसुमतारी लं लेफ्ट भबेन्द्र बसुमतारी लं लेफ्ट रन्जित बसुमतारीखौ आशीर्बाद खालाम रन्जित बसुमतारीखौ आशीर्बाद खालाम औगुरि देरहासार औगुरि देरहासार निसिमा देरहासार निसिमा देरहासार साबायखर थाबाय